बरपेटा र'डनि बालाभिटानि 31 नं हादरारि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। जोबोर गोख्रैथिजों फैनाय गंसे ट्राकआ बरपेटा र'ड बालाभिटानि 31 नं हादरारि राजा लामायाव साइकेलजों थांबाय थानाय सासे सुबुंखौ सौग्रावनायनि जाउनाव जायगायावनो जिउ गोमायो। ट्राकनि सौग्रावनायाव जिउ गोमानाय सुबुङा बरपेटा र'डनि सेङेलिया गामिनि परिमल सुत्रधर होनना मिथिनो हादों। जाब्रथाय जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला परिमल सुत्रधर मुंनि सुबुङा पातिलादहानिफ्राय बरपेटा र'डनि सेङेलियानि गावनि न'आव साइकेलजों थांबाय थादोंमोन। बेबादि समावनो MH 14 LB 7723 नम्बरनि ट्राकआ जोबोर गोख्रैथिजों फैनानै उनथिंनिफ्राय सौग्रावनानै होयो आरो साइकेलजों फैनाय परिमल सुत्रधर मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायनि सोमोन्दै ओनसोलनि सुबुङा पुलिसनो फोरमायहरनायनि उनाव बरपेटा र'ड पुलिस थानानि पुलिसनि मोनसे हानजाया जाब्रथाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायो आरो रुंसारि जानाय सुबुंखौ पस्टमर्टेमनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेजाव दैथायहरो। মানুহ এজন ছাইডেদি আহি আছিলে চাইকেল লৈ, কিবা ফুল চুল বিক্ৰী কৰে, বুঢ়ী থকা মানুহ। সি আহি আছিলে তো উৰাই লৈ গুচি আহিছে। মানুহটো লগে লগে স্পট ডেড হৈছে। কি গাড়ী আছিল? এইটো আপোনাৰ টেইলাৰ আছিলে, মহাৰাষ্ট্ৰ নম্বৰ। টেইলাৰ। আৰু মানুহটো চাইকেলত আছিল? অঁ, মানুহটো চাইকেলত আহি আছিল। স্পট? সি লগে লগে স্পট ডেড। পুলিচ গাড়ী ধৰিছে না? অঁ, পুলিচে গাড়ী ধৰিছে। ইয়াত আহি ৰখাৰ পিছত পুলিচে ধৰিছে। ড্ৰাইভাৰটো নাই কিয়া, পলাইছে। ক'ৰ? ইমানটো নাজানো, ইয়াৰে বৰপেটা ৰোডৰে মানুহ হয়। চাইকেল আছিল জামি জামাইছি। কি নাম? মানুহের সাইকেলে তুলি আছে। সাইকেল এই বাই যাইছে, এই জন্য তো যে গ্যাসে ধরা আছে। গ্যাসে ধরছে। চাইকেল আছিল জামি জামাইছি। কি নাম? এই যে কোন মুখ আমি যাবি ব্যস্ত। থাকা।